गोजान मोनाबिलिनि बयखौबो आंनि गोसो गोथारनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरोना नैबे दिनैनि मोनायावहाय भिडिअ बानायनायनि मेन जाहोनानो जादों आरोना नैबे स्क्रिनाव नायनो लागा नैबे फट'खौ आरोना आं बिनि सायावसो माने भिडिअखौ एसे नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरोना भिडिअखौ आरोना माने भिडिअआ ओरैबायदि जादों आरो माने सोर मानसिया बानायहोदों आं बेखौ मिथिया आरोना आं जायखिया फेसबुकआवहाय पस्ट नुदों आरोना नैबेयाव माबाखौ बिथां जोंहा बर'नि एक्टर सपन कुमार ब्रह्म आरोना बिथाङा माने गावनि फेसबुक पेजावहाय हगारदों आरोना आरो माखासे लिरथि होनानै बिथाङा बुंदों आरोना आङो बेखौ बुंला नोंथांमोना बे स्क्रिनावहाय होगोन आरोना बेखौ फरायनानै लाबानो जाबाय आरोना नोंथांमोना आं बेखौनो बुंदों आरोना स' बिदि खालामना आरोना माने जेबो नेरसोनथि थानाय नङा बिदि लहानि बानायोबाथाय आरोना जास्ट ओरैनो नामल' थागोन आरोना नेरसोनथि थानाय नङा आं बेखौ बुङो आरोना दिनैनि भिडिअ'आ माने बेखिनियानो आरोना थेंक इउ नेक्स्ट भिडिअनि थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना होबानो जाबाय स' बाय बाय खुलुमबाय